Sini 21 দফা মিটিয়ে দিন কাহাম ছাল কাহাম মালাই লেমেনি তিনিনি उपान्दानी बरंगनां आसक फांगकरा जिनि त्रिपुरी समाज क्षत्रिय समाजनि बरंगनां आसक फां जोगेन्द्र देव ब्रह्मा ते त्रिपुरी क्षत्रिय समाजनि बरंगनां जीएस मनोज देव ब्रह्मा तेबो दमाजात जत्त दफानि आनि ताखु समाजनि प्रतिरक आसकजाक ते फायि थांजाक खोब बनि अन्य जागा सामं दंफिमानि दिनै इएम बरंगनां फायथांगा ते राजकुमारी कृति सिंह फायथांगा इयां तला आसकजाक जत्त ताखुक बुखुक ते फायं हानक जत्तनो दिनै सालका हमने पाइफैया हामजामों रगु आंबो ककबां सागनि नांलिया आनि ताबक साधारण पूर्व वक्त आनि सिकांद्रप साइथांखा बेलायखे याफांया रोंतयै बाहाखे 14 देबर फाय सफायख्या बनि ककबाय 14 देबतार जों सिबुरै तमाने खाथि बनबो साखा बेलायखे नांमनि कौनो साखा खोनाथाव मैत तंनाय जात जतनि खावो आंते किसा बसामनि थाइसा कारजाखा रिसा सरबांगी बनो कुफुर सिमी के जमाता ओ इरावती महारानी हिसामनि आलका के खरांग साक दालोग्या गई कुफुर सिमी रिसा सिबो सरबांगी तो सरबांगी ने खतन कुफुर सिमी के मातागनाय आफ्रोनि आसार नियन जे सोनिनो ओ चिब्रै मतायनो खायां रोख्रेनाय मिसिनि रूपनागै खायां रोख्रेनाय न बस खायमानाय बनतयै थांखे उ मिसि कबर नरम मांखा बख्रमा बाय रुखा बरिसा सरबांगी हिरावती महारानीनि 46 नम्बर राजानि बहै 184 जन राजानि सालायमनि ताबक तो 86 सिनि प्रदुप किशोरमानि कवायत 46 नम्बर नि महारानी ने इरावती रिसा सरबांगी रिसा को फुरसिमी आलका का खरांग कसाग मा दालगिया बनो जत्तो दफासिनि ताखुग्रक देब्रमा हन्दै कलय मरसम रूपिणी संखे जमातिया हंखे उरिसानो बुसाक पांदा खायफ्रो बुसाक कायफ्रो सद्दब ग्रां नांगो चिब्रैबो ग्रां नांगो रिसा सिनि पांदानि असायराव उ खाथि मतायरगनि बुमम खुगुय नखलाव रिंहय आसक रगु आसक स्मृति कदक जमातिया मर समकाय पेहिं बफर बागजाखा बुसक जग बुसक कदक आंताबक साबायन सायमाया जमातिया खाखैनो सिब्रै बकरां चौद्द बकरां रिसा सादा नांगो निजेनि बुसाकायफोर असायर ओ सिब्रै मतायनि थं बुमम खुयनो हावै नखलाव मताय मा असरगो सामरि कताल बाय हांजो कताल न ओ सिब्रै मतायनो खोलं रबयसे ओ सिंगासन दैलुवानि हायाव मातलाङो ओ सिब्रै मतायनो सिगां मा खोलं रग्राव आसो कतर ओ सिब्रै मताय ताइसिं सिनि सेक्रेटारि मनोज बाबु सामनि थिगनो सिब्रै मतायनो सिनि त्रिपुरा हानि जत्त सिनि बर' मनीष बुकुंबारानि आदर्श मताय तै गौरिया मताय बहायनो आगेव जत्त कायो मरसम बेबा कायो रियां कायोनो तमा हंखेबा वास्लावखे कायखे बाबु गौरियानो जाथाखे कायिबो बाबु गौरियानो गौरिया जत्त त्रिपुरा हानि बुकुंबारा रग जत्त गौरिया मतायनो बकायो हायबानो सिनि सिब्रै मताय हंखे
저또니 사이 버리셔 있고 뭐 저또 시구구 하지 이게 성 조마테로가 까미 카케 루쿠 카케 썩들이라고 저또라고 아게다 그 껌나 까이pen이라고 그렇게 랑코라고 그렇게 까미 카게 까미노 제 능ponचास परिवार दे साई परिवार दे अमनो तुई दूर तोना जोतोनी हेड चिप इनके चौधरी एलाका कैसा मोयालनो तुई तोना इनके पंचायत देश सारा त्रिपुरानी जमातियानो तुई तोना चिप इनके तावक जोरावो बर्तमान तक जों ताखुनै सिनिसा सिगां कुसुं कुसुं गोबां मान थांहा अमहाके जों लुकुनि चौधरी रावानि सि ताइसिं सामानि उसिब्रि मताइनो नखला आसौरो खादेबा बसाकाय खादे उसिब्रि मताइनो निजेनि नखलावा आसौरगुइ निजेनि बसासलाबा बसाजों साजों फांखानो आसौरगुइ बसाकाय जागोनकेसि लुकुनि चौधरी मांनाय हायाके चौधरी मांया पानचाय मांनाय हायाके पानचाय मांया हासि ओ रीति नीति हासि ताई कैसा किसा आंखौ गदुक साया नां सब माने बाबाहानो जत सिबुरि मताइनो आसो आइन कतर फाख्या किसा सकाम 2-3 बोसोर सकाम आं थिक बमुमालिया मनोज बाबू संमानाय त्रिपुरा हास्ते ओ जे जत मताइ तमनि माताबारि फांथों सिबुरि मताइ फांथों गौरिया मताइ फांथों के बलिपुर थामाखाया सुदु थाली बातसा जे लुआजिमा बुक पैसी माखायनाय कायसानि जीपनो हत्ता माखाया हनै केस खायै हाइकोर्ट पर्यन्त पास ना तमा बुमुं सिंखामों जत सिजाक हाइकोर्ट केस खायला ए ब खायमनि हाइकोर्ट सावैला শুধু সুপ্রিম কোর্ট বাকি দङ आरो बर्तमान सरकार बीजेपी सरकार जमातिया हदा बनो सालायै सुप्रिम कोर्ट आसगलायै हिराबती सिबुरि मताइनो ताइसिं साइथाङा प्रथम फुजा चैन्या 12 गनि चैनफोराव ক্ষুদ্র বাসা সাসে খানা থগিয়াকা কাস্টমারি লগো সুজা পাথারও হিসা সুজা গিয়া পুরুষ ছাগল দিয়া বলি প্রথা আরম্ভ করছে সুজাটা পুরুষ ছাগল গেবা পুংসলা পুঞ্জুয়াসলা হাই হামলা কাস্টমারি লগো সুজা দङो সুপ্রিম কোর্ট নাইলে हा পরে গই আসে আসে नि मताइ पालाय फाइफ्रोनि इरापति बाहायसे बलिरय फाइमानि आसोनि अन्तंगु हायहनै सुप्रिम कोर्ट मांगैसे ताबो जों बलिप्रथा खायमा दंख तै 4-5 बोसोर खायलाय दंफिल ताबो ताबो मुथाकजाक बलिप्रथा मासे मा खायलियाहि बन्द खाय रमालियाता ताबो जरा चलै दंख बलिप्रथा ब कैसा इरापति सागनि नारि बोसोर प्रणाली ग्रोंफाय इनके तैकाव गोबां साथाङा दासिम प्रथम सभा जैनफ्राव जिए सेक्रेटारि सालाहा जोंनि बर' उंगैसि बबाग्रा प्रदुक्षिसनाव जाता हङैमानो किसिसा कक बांलायखे पलिटिकल खायनाय हंथों व्यक्तिगत समाज खानाय हंथों आं सि जोंनि समाजाव सि निराव जत बुमुं माखना रायो कामिनी कर्न बिजयहि बसि राजाफो ओ प्रदुखे राजा भुंया भुहिनराव इउटुराव नुबायखिना बेलाय बेलायखे ब निराव जत अर तौनाय सिया जमातिया हदाव ब जे होंजा खा तमांगे बाहाय बेलाय यागलाय थांखे जाया खानाहि ताबो लायग्रा सिदिहि मथागमारौता ओ कर्न बिजय इसरना हैसि आंगे इच्छा खायखलाय आं ता गणतंत्र बासि देश बासिनि भारत सास्ते भारतनि बायरे फान प्राय गणतंत्र नङा आंबा
इच्छा खाके जों समाज 21 दफा जत्त जाजागलायखेबा देश चलायमोनि राज्य चलायमोनिबा गणतंत्र बाय प्रशासन चलाय दंथों अमुचिनि राजा ताबो बुराबों याखबा जों समाज सिमिसि जौग दिन काहानाय रां सिंहासन आसरय राजमुकुट थलय ताफासि सोरबा राजा रय नामाब्लाय बनो सालायमोनि बिसितु इनखे जों रफारलायमोन राजा थेक दिन काहा बमहायो बब जौखेन काहा दं तिथि लग्न नायै जों 21 दफा जत्त दिनैसिम बनो प्रदुकिसु बानि कोनो राजा रखसिनाय होनै राजा रय नालायमोन हे आंखे सावता इनखे जत्त समाजपति रक जत्त जाजालायखे जों राजतंत्र नि बाजेट अर्थ बाय चलेया फाले जों बुकुंपारा जत्त बनो राजा हिंस मानाय मानानाय हनै राजा रय नालायमोन ता इनखे समयबो खोब कमबा ते जत्त किसा माइ जालायनायफोराव हाजार हाजारनि फायनायाव बरक जत्त दं बायजामाबा आंबो आसे कौ गोबां कौलरया कौ सासे हेंगत केराकत माइ ताइसिं जों इयां आसो याफुरो तलावो किसा सामा खनाला आं बरक सं रुमालिया साब साखा तमा जत्तनि हदा अकरा राय ताय गालेम दं तमानि देबरमा बकरै उ देबरमा आं तैनो देबरमा सावता ब हाया देबरमा आंखे राजा सिं दंना हायनिसि उ अमा अकरा हिकरि खेता आरो किसा आं सासेयानो जमातिया हदा अकरा हिखे राजानि पता अकरासि एकनिसिमुइ 7 नम्बर राजागो जजाति राजा नि दं जजाति राजानि बसासि पहिला मामानि बियास्तिनि अरिजिनेल महारानी बाय मामोन इनखे थांजाक बाय मांजाक ओ दासिजों बोहैखौसो बाय मामोन इनखे तुनतुकिया हागेसि थांजाक मांजाक तुनतुकियानो राजा रलहा बियास्ति बाय पहिलानि अरिजिनेल बाय मामोन थांजाक बाय मांजाक राजा मासालिया बरक जलायगै सोबा नखागै सिका नखागै ओलो राजा बाय बुफायं बाय रिना जागैसि रायदां दुरी क्षमता विचार खायनि क्षमता रजागै राजाबा मालिया राजा सानो दाकत दादा अकरा हिरिमा बायसि जमातिया हदा अकरा आसे गदोंनिसि राजा मासाया दलखे राजानि पता अकरा मांगै इंगो रियांगो काइपेंगो मोर संगो जत्त खरकसासि जमातिया गंगे अकरा कनै इंगो खरावनो इंगो ब राजा मासालिया 7 नम्बर राजानि चिनि जमातिया रग राजानि पता अकरा खरावनो हानि बायसि दा अकरा उ जमातिया फासि जमातियानो दा अकरा समा हो आसि इंगे उ देबरमाबा राजा बंशगो थांगांकेबा समाजनि राय ताय गालेम तालेम आगेबा चं गालेम रबा तो तंग करै हायपानो देबरमागो अंके समाजनि हदा अकरा हि करै के फाइले हा उ देबरमा सि राजानि दल के फाइलांसि गदे हायनि बायसि देबरमानि हदा अकरा करै इंगो असक सागै समय बेलाय गोबां नाखे जाया असक सागै जत्तनो हाय हाय जमातिया हदानि पक्ष थेके हामबाय जानगै दिनैनि सिबुरै मोतायनि साल काहानि हाय हाय जत्तनो पाइफ्लय हामजां मों याफारै आं किसिसा कक सामाना अरनो मथाखा जत्तनो हामबाय बागबारियाव राजश्री कलेज ऑफ एजुकेशन स्किल रोंनक कत त्रिपुरा हाबार बाय गोरोंजा कायसा इंग्लिश मीडियम कलेज अ कलेजाव रोंसोलोंनाय रंनो ऑल इंडिया कम्पिटिटिव एग्जाम रंनि बागै रोंफोरोंजागै दं तेजो रोंसोलोंनाय रंनि बागै बाक्सा के सब्जेक्ट वाइज रोंफोरोंनाय रंबो खागजाक दं राजश्री कलेज ऑफ एजुकेशन एंड स्किल रोंनक कतर फोरोंजागनाय ककबरक इंग्लिश हिस्ट्री एजुकेशन मैथमेटिक्स पॉलिटिकल साइंस जियोग्राफी फिजिक्स केमिस्ट्री बोटानी जूलॉजी तै फिलसफी आमाहाय सब्जेक्ट फोरोंजागनाय आबनो कारिब लाइब्रेरियाव गोबां नांगौमानि बिजाब रक थुमजाक दं
Te kaisa kok aro rongsrengui tongnai rokni bagui girls hostel rokni set kaham bo tong. Kwkrang habar bai kitingjak Rajashri College of Education Skill rungno kotor o rongsrengna bagui tini no borok bai kwrwngdi.